नाथ' आंनि हिनजावनि जिउखौ हरफिन नाथ' आंनि जिउखौ लां खादोंमोना जोङो फैसाखौ हरनो हायाब्ला नोंनि हिनजावखौ जोंनि आखायाव गथायना हो होननानै आंनि हिनजावनि नाम दाला नोंसोर गाज्रि खुगानिफ्राय मिथिबाय नोंखौ दिनै आं हगारथारा नोंखौ दिनै गोदोना सेटेना नोंखौ दिनै गारखागोन आंनि हिनजावखौ नोंसोरो बेबायदि बुंनो नाङा मिथिबाय नोंथाङा बिहामजोखौ दसे सम रेस्ट लाहोथ'दो जागोन डक्टर बिहामजो आइ नोङो जेबो जिंगासिनो नाङा गासैबो मोजां जालांजोबगोन माबोरै मोजां जागोन जेराव हेफाजाब होगिरि गावनि फिसानो जुदि खाथियाव गैयाब्ला